बे समाव हाग्रामा महिलारिनि सायाव गोख्रों सोंलु खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथां प्रमद बर' बिथाङा गोख्रों सोंलु खालामदों जे हाग्रामा महिलारि बिथाङा जे सोलिनाय जे बिटिसि एसेम्बलि बे एसेम्बलियाव खनसेबो बिथाङा बाहागो लादिया मानि थाखाय बिथाङा बाहागो लादिया होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बुंथिदों जे बे समाव बिथाङा एसेम्बलियावनो बाहागो लायाखैब्ला माबोरै बिथाङा बिसायख'थियाव बाहागो लागोन होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथाङा थांनाय गोलाव समाव बिथाङा गावनि बियाबनि सायाव बा गावनि बियाबनि रायजो राजाफोरनि सायावबो बिथाङा बाथ्रा बुंनो थाखाय एसेम्बलियाव बाहागो लादिया 35 लाख थानाय सुबुं थानाय बिटिसिनि रायजो राजाफोरनि सायावबो बा बिथांमोननि जे गोबां जेंनाखौनो बाथ्रा बुंनो थाखाय बिथाङा एसेम्बलियाव बिथाङा बाहागो लादिया आरो बिथाङा मा मोनथायजों बिथाङा बे समाव बिसायख'थि गेलेनो थाखाय फैदों होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा दिल्लीयाव थानानै मुम्बाइआव थानानै बिथाङा सिलिगुरियाव थानानै बे समाव बिटिसिखौ सालायगोन नामा होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा गोख्रों सोंलु खालामदों जे बिथाङा गोलाव सम बिटिसिखौ एबा 15 बोसोर बिथाङा बिटिसिखौ सालायबाय बिथाङा गुदुं गुसु मोजां गाज्रि गासिब बाथ्राखौबो बिथाङा मोनथिगौ बिथाङा बैफोर गुदुं गुसुखौ मोनथिगौ आरो जायखौ लानानै बे समाव बिथाङा बिबान गैयामोन नामा जे बे समाव आथिखालनि सोरखार सालायनायनि थाखाय बा बे समाव बिटिआर बा बिटिसिनि खुंथाय गोहोखौ बा गोहोनो बाथ्रा बुंफैनो थाखाय बा रायजो राजाफोरनि जानानै बाथ्रा बुंनो थाखाय एसेम्बलियाव बाथ्रा बुंनो थाखाय बिथाङा बिबान गैयामोन नामा होननानै गोख्रों सोंलु खालामदों बिथां बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो बिथाङा बुंथिबावदों जे बे समाव जे हाग्रामा महिलारि बिथाङा खौसेथिनि बाथ्राखौ जिहेतु बिथाङा बुंथिदों बे समाव बाजि एबा 50-50 जे सिट शेरिं खालामनानै बिसायख'थि गेलेगोन होननानै बाथ्रा बुंथिदों नाथाय बिथाङा बाथ्रायाव बुङो आरो हाबाया गुबुन मावो होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा मानोना बे समाव खौसेथिखौ जुदि बिथाङा लुबैदोंब्ला जुदि 50-50 जुदि बिथाङा बे समाव बिजाथि रानलायनानै जुदि गेलेगोन जुदि सानदोंब्ला बिथाङा मानि थाखाय बे समाव 22 बिजाथिनि मुंफारिखौ फोसावखो होननानै गोख्रों सोंलु खालामदों जुदि बिथाङा बे समाव बाजिखौनो गेलेगोन जुदि बाथ्राखौ बुंदोंब्ला नाथाय बिथाङा मा जाहोनाव बिथाङा 22 एबा 2 बिजाथिनि मुं फारिलाइखौ एबा बांसिन मानि थाखाय बिथाङा फोसावखो होननानै बाथ्रा बुंथिदों बे समाव हाग्रामा महिलारिखौ फोथायनो हाया दिनै बिथाङा बाजि गेलेगोन होननानै 22 बिजाथिखौ बिथाङा फोसावबाय गाबोन जुदि जों बुङोब्ला बे समाव जोङो बाजि सिट शेरिं खालामनानै बिसायख'थि गेलेगोन जुदि बुङोब्ला गाबोन बिथाङा आरोबाव 10 बिजाथिनिखौ बांसिन आरोबाव फोसावबावनानै बिथाङा फेलें खालामगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव रायजो राजा आरो बर'नि माहारियारि आफादफोरनि जे खावलायनायखौ जुदि दहाय होनानै बिथाङा आरो रायजो राजाफोरनि साननाय हनायफोरखौ नोजोर बोनानै बिथाङा जुदि खौसेथिनि बाथ्राखौ गमामायनो जुदि लुबैदोंब्ला बिथाङा बै समखौ नेनांगौमोन आरो सावरायनांगौमोन आरो बाथ्रा बुंनांगौ नाथाय बिथाङा बे समाव जानला मानला बाथ्रा बुंनानै एबा रेजें गोसोजों बाथ्रा बुंनानै माखासेखौ बिथाङा बुंथियो एबा बाथ्रा बुङो होननानै गोख्रों फिन जाथाय होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा তেখেতে 20টা বুলি ক'লে কিন্তু দুটাটো আগতে বাঢ়াই ল'লে দেখোন আৰু আমি এৰি দিয়াৰ পিছত আকৌ 10টা বাঢ়াই যায় নেকি তো তেখেতকতো বিশ্বাস কৰিব নোৱাৰে চাওক ৰাজনীতিটো ইমান তুলুঙা কৰা বা ইমান তৰল কৰি পেলাই ৰাজনীতিৰ কথাবিলাক ক'লে একো লাভ নহ'ব আমি 35 লাখ জনসাধাৰণৰ ভৱিষ্যতৰ কাৰণে কাম কৰি আছোঁ এই 35 লাখ জনসাধাৰণৰ কথাটো ভাবিহে আমি আগবাঢ়িব লাগিব আজি প্ৰধানমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই 150 কোটি মানুহ চাই আছে মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই 3.5 কোটি মানুহ চাই আছে আৰু আমাৰ অঞ্চলত 35 লাখ জনসাধাৰণ আছে এই 35 লাখ জনসাধাৰণৰ প্ৰতি অলপ যদি মৰম আছিল অলপ যদি শ্ৰদ্ধা আছিল 5 বছৰত একবাৰ হ'লেও হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া এছেম্বলিত আহিব লাগিছে ভালে কক বেয়াই কক আহি পেলাই আমাক সমালোচনাই কৰক আমি আৰু একো ক'ব লগা নাই কিন্তু 5 বছৰত প্ৰায় 14 বাৰ এছেম্বলি হৈ গ'ল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই একবাৰো এছেম্বলিতে নাহিল আৰু সিজন কি জননেতা হ'ব
তেখেতৰ সমষ্টিৰ কথাও ক'ব নাহিল BTRৰ 35 লাখ জনসাধাৰণক ক'ব নাহিল আজি যি মানুহ যে 17 বছৰ নেতৃত্ব দিলে ভাল বেয়া সব দেখা পালে তেখেতৰ একো দায়িত্ব নাছিল নেকি যে এই 5 বছৰ এছেম্বলিত আহি ক'বৰ কাৰণে যদি এছেম্বলিলৈ নাযায় তেখেতে ইলেকশ্যন খেলাৰ কি মতলব আছে চিফ হৈ পেলাই বহি পেলাই বাহিৰত থাকি শিলিগুৰিত থাকি দিল্লী মুম্বাইত থাকি অফিচ চলালে হ'ব নেকি কি ডাটা আছিলে তেখেতৰ তাত খেতিয়কসকলৰ কি সমস্যা আছে ছাত্ৰ ছাত্ৰীৰ কি সমস্যা আছে সামাজিক কি সমস্যা আছে এই সময়ত হত্যা হিংসা কিমান বেয়া এটা পৰিস্থিতি আছিলে এইবিলাক তেখেতে একো কৰিব নোৱাৰিলে আৰু আজি ৰাজনীতিৰ নামত যি টি কথাবিলাক কৈ পেলাই প্ৰদূষিত কৰে একত্ৰীকৰণ হ'ব চিনচিয়াৰিটি থাকিলে তেখেতে ঘোষণা কৰিব নালাগিছে আলোচনা কৰিবলৈ ৰখিব লাগিছিলে সো গতিকে তেখেতে আজি পাব্লিকৰ আগত এনে আননেচেচাৰী কিছুমান কথা থ্ৰ' কৰি এনেকুৱা ৰাজনীতিবিলাক কৰে ৰাতিপুৱা এটা কথা গধূলি এটা কথা BTCত ইতিমধ্যে কিন্তু বিজেপি দলে ৰণৰংকা বজাই আছে আগন্তুক